खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 13 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 30 माग दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहो आरो फोथायथिया थिखिनियाव थागोन। दिन्दां जानानै थानाय खामानिफोरा गोख्रैथिजों खारगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि नाजानायखौ बाख्नायगोन। फैगासिनो थानाय धोननि नेरसोन दं। नाथाय गावनि खरसाफोरखौ सामलाय। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय साना साबजाथाव। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मेंनायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलिया नखरनि सुबुंफोरजों गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। गोदान रां थिसननाया मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव दिदोमथि आरो मान मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सावस्रिया एभारेज जागोन। धैर्य लाखि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। साना साबजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै फोनांजाब रोंग'थिजों जाफुंसारनाय मोनगोन। गोदान खारिथिया मुलाम्फा लाबोगोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। बाहागोदारियाव मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नखरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। सोरजिथाया बांगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। साना गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथायनि गोनांथि जागोन। नखरनि बिबानफोरा बांनो हागौ। खामानि थिलियाव नाजानाया फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। गावनि खामानियाव धैर्य लाखि। साना गलाय-गथाय फिथाइ लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै मान बांगोन। मुलाम्फा दैदेननाय रोंग'थिनिफ्राय फैगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। समाजारि मान-सन्माना बांगोन। जिउखौ मोजां मोननायाव गोदै फैगोन। नखरनिफ्राय मदद मोनगोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। साननानै लानाय खामानिफोरा दिनै जाफुंसारगोन। फिसा-फिसौ गोरोन्थिफोरनिफ्राय गोजानाव था। खामानि थिलियाव दावगानो हायो। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन। बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। साना प्रेक्टिकेल जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। बाहागोदारियाव मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। सोमोन्दोफोरा गोरोबलायनाय जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव सिनायथि मोनगोन। धोरोमनि फारसे गोसो गुदुं जानाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान फोनांजाबनाया मुलाम्फा लाबोगोन। दावबायनायनि खाबुफोर दं। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालजों हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइ आरो जिउ राहायाव जौगागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि दावबायनाय जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। फरायसाफोरा मुलाम्फा जागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि केरियाराव दावगानायनि नेरसोन दं। नोंथाङा नोंथांनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। आब्रुथि लाखि। गोदान खाबुफोरा मुलाम्फा लाबोगोन। बिथांखिफोरा जाफुंगोन। साना दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। सोरजिथाया बांगोन। नखरनि हेफाजाब थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा गोनां जागोन। दावबायनाया जाथावना। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। मोजाङै नोजोर होयोब्ला मुलाम्फा जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। साना गाहाम आरो फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।